हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायनाय जाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लाबोना जालायबाय बे ब्लगानो जाबाय मोनसे सर्ट मुभि बे सर्ट मुभि शुटिं खालामनाय बे सर्ट मुभि शुटिं खालामनायखौ आं नोंथांमोननि सेराव दिन्थिलांनो आखायाव लागोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै रायजोफोर शुटिं खालामनो फैदोंमोन शुटिंआ जादिया नालाय जादिया अखा बोथोरखाय जादिया नै जोंना गासैबो जजोबना दङ दैथिं आरो एबार खिथिलांगासिनो दङ गासैखौबो माने सर्ट मुभिनि शुटिं जानो लादोंमोन जोंनिया जाना दा फैजोब्बायमोन फ्राय आर्टिस्टफोरा खिन्थु अखा बोथोरनि खारन जादियासै दा उनाव लासिगोन सोर सोर दङमोन एसे खिथिलांसै नोंथांनि सेराव नोंथांमोना नायलांबानो जाबाय नाय मानसि फैदोंमोन जोंनिया शुटिं जालिया होमबा अखा बोथोर अखानि थाखाय जादियासै केन्सेल जालायबाय नैया जोंनिया मेन मानसिया दोङो प्रडिउसार डिरेक्टर जोंनि आसाम मानसियानो नोंथांमोना सिनायगोन बर' फिल्मनि जाय मानसिफोरा इन्टारेस्टेड बायफ्रा बर' फिल्म नायो न' मानो जादिया फिल्मा शुटिंआ बोथोरा गाज्रि खालामबाय नङाबाथ' दालागै मोननैसो सिन थांसिगौमोन नै जोंना मेकआप बायद' न' नै आरो बायद' आर्टिस्ट नै जों सब गासैबो गोदान गोजा दै आरो सानैसो फैथ'वाखै अखा बोथोरा बन्द' खालामजोब्बाय जोंहा लाइटमेन दङ न' लाइटमेन नामखौ खिथानाव एसे न'निनो मालिक आङो न'निनो मालिक नैबे न'निनो मालिक आरो बिथाङा लाइटमेनाव असमिया फिल्माव बहुत खामानि मावथारो যৌবনে আমনি কৰে পাৰ্ট 2 फिल्म बिथाङा शुटिं खालामदों न' आदसा नै जोंनि आर्टिस्ट दङ बिथाङा पार्ट खालामगोन नै सर्ट मुभियाव नामखौ एसे बुंना हो नोंथाङाबो अमित होनना मिथियो आंखौ आदसा आदसा नामा आरो बेलेग दङ अरिजिनाला बेलेग निकनेमा बेलेग माने निकनेम अमित अमित होनबा सब मिथियो आरो आदसा नोंथांमोना सिनाय हाजोबगोन आरो नैथिं सासे जोंनि केमेरामेन दङ आदाया माने बर' फिल्म एसामिस फिल्म नोंथांमोना आरो जायफ्रा नुदों नोंथांमोन गासैबो सिनाय हाजोबखागोन नै दाफामग्रा मोजां नै एसे साफा बानायग्राया মাসিকে নামা মেকআপ ম্যান এইয়া আমার ধুনীয়া সুন্দর বনাবো বান্দৰীৰ পৰা সুন্দৰী বনাব এইজনে মেন মানুহ এইটো দাদা এই ঘৰৰে ন গুৱাহাটীৰ একেলগে আহিছে আচ্ছা ঠিকে আছে আমি চবেই তাৰমানে বেলেগ বেলেগ মানে जायगानिफ्राय फैदों नालाय बेनिखायनो सिनायलायाखै आरो सानैसो फैनो दंबावो बेनिखायनो एसे मानसिफ्रा गोदान गोदान लेखाय बारा हमलां हानाय जाथ'वाखै आरो नोंथांनि सायाव दिन्थिबाय आङो मानसिफोरखौ मानो होनबा आरो 20-15 दिनसो फैनो दंबावो बिथांमोना अखा हानायखाय बिथांमोनखौ फैनो होनना बन्द' खालामहरबाय जोंबो फैबाय फैनो खिन्थु जायासै उनाव लागै जुदि जाफ्लाङोबा शुटिंआ जायोब्ला अखा जुदि गायोब्ला नोंथांनि सिगाङाव दिन्थिलांनो नाजालांगोन बाय मा संना जाहोबाय लाखाम जोंना शुटिं जायाब्लाबो बिराद बरिया संना जाहोबाय अरजों बनजों बरियासो अमा बेदरजों बरिया जाबाय जों दा शुटिंआ जाथ'लिया उनाव फैसिगोन न' जों दा उनाव फैसिगोन गासैबो जों दा थांनो थाखाय रेडि जालायबाय हामा मोनना दे नोंसोर खस्थ' होबाय बरिया रायजोफोर जों नेक्स्ट दे खालि बोथोरा बिराद मोजां सान्दुं दुंनो हानायखाय जोङो शुटिंनि थाखाय लाहार फाहार खालामबाय आं दायो शुटिंनि थाखाय मेकआप खालामगासिनो दङ हेलौ रायजोफोर नैया दायो आंखौ एसे मेकआप खालामबाय थादो मेकआप खालामनानै एसे मोखांफोरखौ दाफबनानै एसे मोजां बा मोजां गुफुरनाय बा समायना खालामनायदों नायनोसै बेसेबां दाफबनानै बेसेबां समायना खालामनो हायो बे मेकआप खालामखांनायनि उनाव सर्टआ जागोन बेनिखायनो दायो नै जोंहा धन्दा होनना बुंनाय जादों मेकआपमेननि मुङा धन बेनिखायनो जोङो धन्दा होनना बुङो धन्दाया नायनोसै बेसेबां समायना बेसेबां मोजां मेकआप खालामो दा आंनि लोगोआवनो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि सर्ट मुभि शुटिं खालामबाय थानायखौ जोबथ'बायलै रायजोफोर मेकआपा माबायदि बायदि दै जोबथ'बाय बेखौ नायनो
आंजों लोगोसे बिथांखौबो नैया मेकआप खालामनो हादों बिथांनिबो सर्ट दङ बिनिखायनो बिथांखौबो लोगोआव मेकआप खालामदों बेनि उनाव बिथांनिबो मेकआप जोबखांनायनि उनाव जों सानैनि सर्ट जागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि सर्ट मुभि शुटिंनि बरियासे सर्टफोरखौ शुटिं नायग्राफ्रा रायजोफोर शुटिं खालामगासिनो बर' सर्ट मुभि बे सर्ट मुभियाव आबैमोना बरियासो नायगासिनो दङ जोंबो दायो बाहेरनि आउटडोर मोनसे सर्ट लालायनोसै नै फिथोरनिया मोनसे जोबहांलायबाय दा थांनायसै जोङो बाहेरनिसै गुबुन मोनसे जायगायाव थ' रायजोफोर आंनि लोगोआव नोंथांमोनाबो थौफादो रायजोफोर जोंनि सासे आदा दंबावो आदाखौ जोबोद मोजाङैनो नैया फाग्ला महर खालामबाय दारि गोलाव खानाय गोलाव बरियासो मेकआप खालामदों मा रखम जायो नोंथांमोना बे सर्ट मुभियाव नोंथांमोना नायबासो बुजि मोनगोन नैबे आदाया माबायदि एक्टिं खालामदों फाग्ला महर लानानै रायजोफोर आंबो डिरेक्टर दिन्थिनाय बायदि जोबोद मोजां माने खालामलांनो नाजालांनायदों डिरेक्टरा जेरैबायदि दिन्थिदों आंबो बेबायदिनो आंनि एक्टिंखौ खालामनो थाखाय आं बिराद नाजादों आरो आंबो गावनो निजेनि बिराद जोबोद नाजादों माबायदि जायो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जनायहरबानो जाबाय आंनि एक्टिंखौ नायनानै दे एमएलए सार किबा এটা কৈ দি जोंनिया शुटिं जागासिनो दङ सर्ट मुभिनि रायजोफोर आंनियाबो जोबखांबाय नै दा जोंना फाग्लाया जेब्ला खुबैयोमोन बे खुबैनाय सर्टखौ लागासिनो दङ नोंथांमोना मोजाङै नोंथांमोना नुनो मोनगोन सर्ट मुभि नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जाना थाबानो जाबाय আমাৰ एमएलए सारर वाइफ पिएसओ आं मोजाङै सिनायो मोजां खोन्था आं बेखौ मोजाङै सिनायोमोन काटो पाइ